हानजायै आखायाव आखाय हमलायना खौसे जानि फै हानजा हानजायै आखायाव आखाय हमलायना नखर नखर UPPL नखर नखर UPPL सारा बिटिआरावनो UPPL सारा बिटिआरावनो UPPL बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि गोजोन खौसेथिखौ लाखिलांनि बिटिआर सुक्तिखौ मावफुंलांनि गोजोन खौसेथिखौ लाखिलांनि आइ आफा आदै मादै बिदा फंबाय जों खौसेयै आइ आफा आदै मादै बिदा फंबाय जों खौसेयै UPPL जों UPPL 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 जों UPPL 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 सरकाराव लाबोबावना गोख्रोंसिन खालामनि दे आरो फिन खनसेबाव UPPL सरकाराव लाबोबावना गोख्रोंसिन खालामनि दे आरो फिन खनसेबाव UPPL सरकार हानजा हानजायै गोरोबलायनानै बिटिआरखौ जौगाहोनि बयनोबो उदां मोनथाय होनि आलो गोजोनै रुजु रुमुयै बयनोबो नखर दानि गोजोननि बिटिआर दानि फै जों गोजोननि बिटिआर दानि गोजोन आरो खौसेथि लाबोबावबाय एना एनि दावराव दावसिखौ जों फोजोबबाय